आरोबाव इसोरा बोरैथों बयखौबो जों आरोबाव रिभलिउसननि सोमोन्दै जों रायनि जों सावरायदोंमोन 7था गिर्जानो हरनाय लाइजाम बे 7था गिर्जानि परिस्थिति जों दिनैनि गिर्जानि बिश्वासिफोरनि थासारिखौ रुजुनानै मा बुंनो सानदों बे मेसेजाव बेखौ जों मिथिनो मोनगोन जोङो 1निफ्राय 2निफ्राय 3नि बे चेप्टारखौ जों नायोब्ला नुनो मोनो गिर्जाफोरनो हरनाय रादाब बियो गिर्जा 7था गिर्जानो हरनाय रादाब बिसोर माबायदि जिउ खुंनानै दंमोन बिसोरनि गिर्जानि परिस्थितिफोरा आरो बेखौ लानानै दिनैनि गिर्जानि परिस्थितिफोरा माबायदि जिउ खुंदों बेखौबो जोङो जोंनि समावबो जों रायलायनो थाखाय बेखौनो बुंदों इसोरा मानो बे मण्डलिफोरजों एसिया माइनराव थानाय बे 7था मण्डलिफोरनो हरनायजों जोंनि दिनैनि गिर्जाफोरनि हालोदखौ रुजुदों आरो दा जों जुदि सावरायोबा बे एसिया माइनरा दानि गोदान जुगनि तुर्कियाव दं जों मिथिगौ मडार्न तुर्की नङा होमबा जों बेखौ मिथिना मोनो केनाफै जों रायलायनि बेनि सोमोन्दै मोजाङै आमेन आरो बे गिर्जानि सोमोन्दै जेब्ला जों रायलायगोन बेयाव हालोदफोरखौ मानो होनबा नुजाहोजानाया मोनसे ओरैबायदि मोनसे चेप्टार ओरैबायदि मोनसे बिजाब माने खेंसिदायैबो माबा मोनसे बुङाखै बा बुंदोंबो ओमफ्राय आरो खायसे फान्दायनाय फिदिंनाय बाथ्राफोर जों बुंदों ओंखायनो जों बेखौ उनाव जों रायलायलांबाय थागोन नाथाय बे 7था गिर्जानो मा हरदों गुसुङै जों सावरायलाङो जों मिथिगौ फार्स्टआवनो इफिसियास मण्डलिनि मानसिफोरनो हरदों आरो बे इफिसियास मण्डलिया मानसिफोरना बै समनि ख्रिस्टियानफोर जिथु 100 सेन्सुरिनिफ्राय लानानै बा ख्रिस्ट'नि समनिफ्राय लानानै मा होनदों ख्रिस्ट'आ थैखांनायनि उनाव जि चार्चआ इस्टाब्लिस जादों पौलमोननि दारै गुबुन गुबुन जायगायाव बादि बाद होनार जानायफोरनि दारै बे समाव जों मिथिगौ फार्स्ट सेन्सुरिनि 100 टु ओरैहाय 30 एडि 300 एडि पिरियडनि ख्रिस्टियानफोरनो मोनसे ख्रिस्ट जिबन खुंनायनि हालोदखौ हरदो आरो फार्स्ट समाव बिसोरो माबायदिमोन बिनि सोमोन्दै माला 100 टु 300नि पिरियडनि बे गेजेरनि ख्रिस्टियानफोरनि जिउ खुंनायनि सोमोन्दै लिरदों आरो बेजों दिनै जोंनि गिर्जाफोरा मिलायगोना मिलायाखै बै फार्स्ट सेन्सुरिनि ख्रिस्टियानफोरनि फार्स्ट सेन्सुरि 100 टु 300नि पिरियडनि ख्रिस्टियानफोरनि जिउ खुंनायजों दिनै जोंनि जिउ खुंनायनि स्टाइला मिलायदोंना मिलायाखै बा बिसोरबायदि जों जादोंना जायाखै बा बिसोरबायदि दाजा होननानै जोंखौ लिरनानै हरनाय मोनसे रादाब बेनिखायनो इफिसियासनि माबा डिउरेसनखौ 100 सेन्सुरिनिफ्राय लानानै 300 सेन्सुरिनि गेजेराव हरनाय बेखिनि हरनाय मोनसे रादाब होनना बुंदों आरो बेनि ओंथियानो जाबाय इफिसियासनि ओंथियानो जाबाय डिजायरेबल माने मोनथिनो लुबैनाय मोनदांनो लुबैनाय बा हास्थायनाय एखेबारे डिजायार नङाबा माबा मोनसे मोननो लुबैनाय हास्थायनो लुबैनाय इदि आरोना अपस्टलिक चार्च आरोना बे समाव बे माबाफ्रा एखेबारे उनाव जों मिथिगौ स्मारनाखौबो जों मोननो हायो बे सर्ट पिरियडनि ख्रिस्टियानफोर बे 100 सेन्सुरिनिफ्राय लानानै बा 313 सेन्सुरिनि बा 300 एबभ ओरैहाय सेन्सुरिनिफ्राय लानानै जों रायलाय जायो आरो 300 बोसोरनि एसे ओरैहाय जों रायलाय जायो हयथ' 350 355 बे गेजेरनि परिस्थितिनि बिलिभारफोरखौ जों लानानै रायजायो बुथार जानाय ख्रिस्टियानफोरनि सोमोन्दै स्मारनानि ओंथिया जाबाय मा मार्टियार द चार्च मार्टियार बुथार जानायनि सोमोन्दै आरोबाव जों मिथिना मोनो पारगामुम होननाय गिर्जानोबो लिरना हरदों 314 सननिफ्राय ओरै 590 सननि गेजेरनि बिश्वासिफोरनि हालोदखौ माबायदि परिस्थितियाव जिउ खुंना दं बेखौ लिरदों जों बेखौबो जों नायबानो मोनो आरो बेनि ओंथिया जाबाय कमप्रमाइजिं चार्च मेरेज
संसारजों गोरोबनाय आरोना संसारजों गोरोबनानै बोरै जिउ खुंदों दिनै जोंनि परिस्थितिखौ बेयाव जों रायलायलांनो हाया जोंखौबो मा बुंदों बे मेसेजनि दारै हा कमप्रमाइज जोंबोदि कमप्रमाइजनि जिउ खुंबाय दं संसारजों आगान मोनसे बुहुमाव आगान मोनसे सोरगोनि रायजोआव जोंबो बिदि नाव गंनैयाव आगान होनायनि बिसय जिउ खुंनानै दं बेनि बिसयबो जों सावरायनो हायो आरो इसोरा बोरोथों जों उनाव रायलायलांगोन मोनफा मोनफा जास्ट आं बेखौ बुंदों सार्दिसखौ जों मोननो हायो गावसोर थायाथिरा सारियाव 590 सननिफ्राय 1500-1700 समनि गेजेरनि ख्रिस्टियानफोरनि हालोद कन्टिनिउलि सेक्रिफाइस खालायनाय रम जेरै मा होनदों बै समाव रम केथलिक चार्चनि परिस्थिति माबायदि कन्टिनिउलि सेक्रिफाइस खालायलांनाय इसोरनि बोसोनफोरखौ मिक्स आप खालायलांनाय बेनि सोमोन्दै जों मोननो हायो बे 4 नम्बर थायाथिरानि समाव बेयो 590 सननि गेजेराव 1700 समनि गेजेराव जानाय पेरियडनि हिस्ट्रि ख्रिस्टियानफोरनि अके बे सार्दिसाबो जाबाय 1517 सननिफ्राय 1700 समसिम हालोदखौ लिरनाय मोनसे लाइजाम बे जाबाय रिमेम्बारेन्स गोसोखांनाय आरोना गोसोखांनाय आरो दा रिफर्मेशन चार्च माबायदि चार्चफोरा रिफर्मेशन जादों गोदानै रिभाइभ जालांफिननाय बेनि बिसय आरो जों मार्टिन लुथारमोनखौ मोननो हायो गासै डक्ट्रिनेलि गासै ख्रिस्टानफोरा माबायदि हालोदाव थांदोंमोन बेनि सोमोन्दै उनाव बोरै रिफर्मेशन लाबोदोंमोन बुहुमाव मार्टिन लुथारमोन आरो गुबुनफोरा जों बेनि सोमोन्दैबो बेखौ मोजाङै सावरायनानै बिनि परिस्थितिजों दिनै माबायदि गोदान जिउ खुंफिननांगौ बेनि सोमोन्दै जों क्लियारै जों सावरायगोन उनाव जों मोनफा मोनफा सावरायगोन आरो जों मिथिगौ लाउडिकिया बे फिलाडेल्फिया जाबाय 1700निफ्राय 1900 समनिया जाबाय रिभाइभेल चार्च फिलाडेल्फियाना रिभाइभेल चार्च बे लाउडिकिया लास्ट माबाया मा होनो चार्च 7 चार्च बे जाबाय 1900 समनिफ्राय जिसु ख्रिस्ट' फैफिनगोनसिम मडार्न जुगनि 19th सेन्चुरिनिफ्राय लानानै रेपसारसिम ख्रिस्ट' फैफिननायसिम दा मिन्स ब्रादारलि लाभ बिदा फंबाय माबायदि अनलायनायजों माबायदि गोरोबनायजों संसार खुंनानै दं ओरैबायदि संसारिक जानानै ओरैबायदि माने दा वर्ल्डलि चार्च जानानै दं बुहुमजों ओरैबायदि मोनसे एटाच जिउ खुंनानै दं जोंदि आधा आं दहाय बुंबाय आधा इसोरजों आधा मा होनदों संसारि सैतानजों बेखौनो नरसिंह ना मा होनो जों समाव जोंहा माबा बिथाङा आधा मानसि आधा सिंह नरसिंह थाद्र बेबायदि जिउ खुंनानै दं गोसोम गुफुर ओंखायनो फै जों बे गिर्जानि हालोदफोरखौ जों रायलायगोन बे 2 आरो 3 चेप्टाराव बे मा बुंनो सानदों आरो बे जाथायफोरखौ जों क्लियारै दिनै रायलायगोन आरो जों दिनै बे सिटिनि मानसिफोरनि सोमोन्दैबो एसे रायलायगोन बिसोरनि हालोद थासारि आरो बे बाइबेलाव मा बुंदों आरो बेजों जोंनि गेजेराव मा बुंनो सानदों इसोरा दिनै बेनि सोमोन्दै जों क्लियार रायलायगोन जों फार्स्टआवनो दिनै रायलायगोन नाम्बार 1आव जा सम दं इफिसियासनि हरनाय रादाबनि बिसय जों रायलायगोन जे जों मिथिगौ इफिसियासआ मोनसे मा होनो सिटिमोन बियो एसिया माइनर शिप सिटि गाहाय मोनसे नोगोरमोन जेरै गुवाहाटि बायदि प्रभिन्सियेल अफ एसियायाव थानाय मोनसे गिर्जा बे गिर्जाया जाबाय इफिसियास मोनसे गिर्जामोन आरो बे मोनसे समायना रमायना मोनसे नोगोरमोन मा होनो एसिया माइनराव थानाय आरो गोबां मानसिफ्रा बेयाव बिजनेस पार्टिनि मोजां जायोमोन वेस्टार्न इस्टार्न मोननैबो रायजोफोरा फैनानै बेयाव सानजानि रायजो सोनाबनि रायजोफोरा बेयाव फैनानै बिजनेस पार्टिनि आरो गोबां मोनसे मोजां खामानि जायोमोन आरो बेयाव मा होनो बेयाव मोनसे डाइना होननाय मोनसे ग्रीक टेम्पल दंमोन जायाव दा माने बहुत एट्राक्टिभ आरो 7 वन्डार्स अफ द एन्शियेन्ट वर्ल्ड होननाबो बुङो माने ओरैबायदि सोमोनांथावफोरनि मादाव मोनसे सोमोनांथाव मन्दिर होननानैबो बुंनाय जादों जायखिजाया जोङो सिटिनि सोमोन्दै एसेबां रायलाया बेनि
लेक्जारि बिनि मोजांसे सिटि होनना बुङोब्ला नोगोर होनना बुङोब्ला बहुत मोनसे क्वालिटि थायो जों मिथिगौ जेरै गुवाहाटियाव अनेक मन्दिर दं अनेक बेफोरनि माने एट्राक्टिभ मोनसे माबा सिनारिफोर दं जायगाफोर दं बेनि सोमोन्दै जों रायलाया नाथाय बे गिर्जानो हरनायनि सिटुएसन लाइजाबनि सोमोन्दै जों रायलायगोन बे इपिसियासनि गिर्जानि जों फार्स्टआवनो फरायनाय इपिसियासनि मण्डलिनो हरनाय लाइजाम इपिसियास मण्डलिनो आरफनो बेबायदि लिरबाय जे आंनो खाथियाव थर्सनि हाथरखिफोरखौ लानानै गंस्नि सनानि गासाफोरनि गेजेराव थाबायबोदों बेनि बे रादाबखौ होनदों नोङो मा मावदों बेखौ आं मिथिगौ नाम्बार वानाव जाबाय टुआव जों फरायनि इपिसियासनि 2:2 जों फरायनि मेन माबाया खोथायानो जाबाय बेनो बे इपिसियासनि मानसिनि पइन्ट दुरबलता बुंनाया बेनो दै नोङो मा मावदों बेखौ आं मिथिगौ नोङो एसेब्राब मावदों आरो सैनांदों बेखौबो आं मिथिगौ नोङो इनाय मावग्राफोरखौ सैया आरो जायफ्रा थोनर जानायफोर नङालाबानो गावसोरखौ थोनर जानाय होननानै लादों बिसोरखौबो आनजाद नायनानै सोलायग्रा होननानै नोङो फोरमान मोनो अके नोङो सैनो हागौ आंनि थाखाय नोङो सैबोबाय आरो नोङो नागाराखै नाम्बार उइक पइन्ट बिसोरखौ बुंदों बे गासै मोजां गुनखौ बुंनायनि उनाव माबायदि गिर्जानि मानसिफोरा सैनो हाग्रा मोजां मानसिफोरखौ जायबोलागा ख्रिस्ट'नि हेंथायै खामानि मावो बिसोरखौ नों सैया बुङो एगेन्स्टआव बिसोरखौ नों सैया नों मावख्रुबग्रा नोंनि गासै क्वालिटिफोरा मोजां जुग आंनि थाखाय होनना बुंदों बे इपिसियासनि गिर्जानि सोद्रोमाफोरखौ आरो लास्टआव बुंदों सारियाव नाथाय बे बाथ्रानि थाखाय सारियाव बुंदों आङो नाथाय नोंनि जेंना बुंनो नाथाय बे बाथ्रानि थाखाय आङो नोंनि जेंना बुङो सिगां नोङो आंखौ जेरै अनोमोन दा बेबायदि अनलिया बेनो उइक पइन्टआ नोंनि गासै मोजां मोजां खोथाफोरखौ सासे मानसिया रायलायलांबाय नों गोबां मोजां फरायो नों बिराद नम्रता नों बिराद नोंनि सोद्रोमा बिराद मोजां मोजां बुंलांबाय नाथाय नोंहा मोनसे गाज्रि सभाब दं नोङो बिराद हिंसा मालायनि जानायखौ सैया नों नाथायनि उनाव जि बाथ्रा बुंगोन बे मस्ट इम्परटेन्टसिन जायो आं सासे मानसिनि गुनखौ बुंलांबाय दं बेनि उनाव जुदि आं नाथाय होननानै जुदि सोदोब ओरैहाय बुंबावल' आंदों नाथायनि उनाव आं जि सोदोब बुङो बाटनि उनाव जि सोदोब बुङो बेयो मस्ट इम्परटेन्ट आरो बेखौ नोङो पइन्ट खालायनो गोनां बाथ्रा नोंनि जिबनाव सोलोंनो गोनां बाथ्राया बेसो मिथिबाय नोंहा मा गुन बुंलांनानै नोंखौ बाख्नायलांदों बेनि उनाव नाथाय नोंहा बे गोरोन्थि दं होननानै जुदि बे नाथायनि उनाव मा गोरोन्थि बे श्रेष्ठ मस्ट इम्परटेन्ट नोंनि जिबनाव सोलायबावनो गोनाङा दं ओंखायनो बे इपिसियासनि मानसिफोरनि हालोदा बिदि मा होनदों माबायदि मोजां गुनफोर दं होसोनाय सैसोनाय खुलुमनाय दिनैनि जुगनि बायदि ख्रिस्टियानफोरनि दिनैनि जुगाव खुलुमनाय सिबिनाय दान होनाय लोगो लाज्लायनाय गासैबो दं नामथार गासैबो दं सभा जादों सभायाव थांदों गिर्जा जादों गिर्जायाव थांदों आरज खालायनांगौ खालायदों जानायनि लोंनायनि उन्दुनायनि बास नाथाय मोनसे बुस्थुखौ जों मानसिफोरा जायखौ नुवा बेखौ आत्माया नुयो जिथु इसोरा नुयो नालाय बेनिखायनो बुंदों नाथाय बे बाथ्रानि थाखाय आङो नोंनि जेंना बुङो सिगां नोङो आंखौ जेरै अनोमोन दा बेबायदि अनलिया माबायदि राव बेयो साननो गोनां राव बेखौ स्ट्राइक खालाय बेखौ एसे गोसो हो मेडिटेट खालाय नाथाय होनना बुंदों नाथाय सिगां नों आंखौ जेरै अनोमोन बिदि अनलिया होनना बुंदों बा बेसे फेइलार लाभ फेइलारखौ मेसेज खालायदो अनलायनाय मोजां मोनलायनाय गोसो थोनायखौ खम जालांनानै लाभा फेल जालांनायखौ देखायदो बियो जों मिथिगौ जोंनि गिर्जानि मानसिफ्रा अनेक मावख्रुबदों अनेक होदों अनेक माबा खालायदों नाथाय दिनै इसोरा मा हास्थायदों जोंनिफ्राय जों जि समाव इसोरजों कानेक्सन जानाय समाव इसोरजों गोसो गुदुं जानाय समाव जिउयै माहामै रंजानाय भाबै जों खुलुमदोंमोन मावदोंमोन इसोरा बेखौ हास्थायदों दिनैसिमबो बे अन्तरसिंनिफ्राय गावजों रिलेसनशिपआव थानायजों शारारिक हिसाबै जास्ट आंबो दिनै धोरोमनि खामानि मावदों बैबो धोरोमनि खामानि बैबो बुंदों नाथाय बे अन्तरसिंनिफ्राय जायाबा बेखौ इसोरा मोजां मोनाखै बेनिखायनो बुंदों
नों आंखौ गोदो जेरै अनोमोन बिदि अनलिया होनना बुंदों माने फार्स्ट लाभ जों मिथिगौना फार्स्ट लाभनि सोमोन्दै जायब्ला क्लास 8, 9, 10 फरायो बा मेट्रिक पिअ फरायो बिसोर जेब्ला सासे गावनि हास्थायनाय बायदि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डखौ मोनो माबायदि मुहिनाय माबायदि एखेबारे गोसो थोलायना रायलायनाय टाइम हगारनाय लोगो हमनो लुगैबाय थानाय जौमोन बैसोनि एखेबारे बोलोखौ बाहायजोबनानैबाबो लोगो हमनो रायलायनो गोसो ओरैबायदि फिलिंस जाबाबो लोंबाबो पुरा लिरलायना लागोन टेटु आइ लाभ उमुक आइ लाभ एबि आइ लाभ सिडि नङा होमबा बेबायदियाव एखेबारे लिरना लागोन आरो बेयाव उमुक नाम थुदुब बेबायदि एखेबारे बिनि थाखाय थैनोबो गोसो रखम आरो ओरैबायदि मोनसे जि होयो बिराद अननायजों होयो माबा मोनसे गिफ्ट होदों अननायजों होदों बहाबा थांदों पुरा गोसो खुसियै थांदों मिनि खुसि आरोना बेबायदि थद्रुप बिसोरनियाव मा मोनसे नुदों बिराद मोनसे फार्स्ट लाभनि नेचार नुदों आबौमाखै गोसोथोलायलायनाया बेथ' थिग नङा मानो होनबा बे बैसो जायो जुदि नों बेखौ लायोब्लाथ' आरो बे नोंनो सैथाना होनाय मोनसे जायखौ नों बुस्थुखौ बेखौ कन्ट्रल खालामनाया बेखौ नों लादोबाथ' आरो बुंनांला बे नोंनि चइस इसोरनि इच्छा गैया जाना बेयाव बेखायनो आं बिनि सोमोन्दै आं टपिक बुङाखै बे अनलाइन मोजां मोननाय खम बैसोआव जानाय माबानाय खिन्थु अननाया इसोरनिफ्राय आरो बे बैसो जायो अनलायनायखौ बुङाखै जेब्ला नोङो ओरै इसोरजों होनाय बायदि नों सासे मोजां मोनगोन हाबा जागोन बेखौ बुंदों आरोना अनलायनाया बेनो अननाया इसोरनि आं बे बैसो जायो मोजां मोननाय फरायफुबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरा मोजां मोनो बेनि सोमोन्दै आं रायलायाखै अके दा आं बेखौसो रायलायदों जेब्ला जोङो सासे मानसिखौ जोङो जुलि जायो हाबा जायो नायनानै जा एंगेजमेन्टजों जा जों मोननो हायो हिन्जावआ बेसेबांबा अननायजों बेसेबांबा आदर्शजों बेसेबांबा मोजां गुनजों जों मोननो हायो हिन्जाव गोदाना सानथाम होननाय रखम बे सानथामनि गेजेराव मा मावो जों नुनो मोनो एखेबारे आदर्श संना खावना होनाय फै स्वामि जाफै फै सना फै बेबि सोर हानि बे एखेबारे अनेक राव दं हानि बेबि माबा माबि दं आरो जोंनाथ' बेलेग दिसङै रावफ्रा जों गामि ओनसोल नालाय खिन्थु जायब्ला इंलिश इनफ्लुयेन्स इंलिश राव फैयो हानि बेबि स' टुगेदार थेंक इउ आइ लाभ इउ सरि बिराद गोदै गोदै आरो गासैबो एभ्रिथिं माबा मोनसे फिसा खामानिबाबो बिराद मोनसे इनिफाय जों नुनो मोनो इसिंनिफ्राय ओरैनिफ्राय नङा नाथाय जों खायसे संसार न'खरफोरखौ जों बेखौनो नुनो मोनो जोंनि मेगन सिगाङाव जों नुबाय इभेन जोंहा एक्सपिरियेन्स दं बे सेम स्ट'रिखौ लानानै खैसु बोसोरनि उनाव हिन्जावा जि आंनो सङै खावै होनाय नै सना जाफै नै स्वामि जाफै नै बेबि हानि जाफै बिराद गोसो खुसिजों संना होनाय बे किसु बोसोरनि उनाव जों नुनो मोनो बिनि अननाय मोजां मोननाया सङै खावै सुयै जिखुनु खोदोबाबो जों मोननो हायो ओइ जानोबा जाबनाय एखेबारे जाफै टेबोलाव ओंखामा खुरना होबाय गोदोनि बायदि भइस गोदोनि बायदि फिलिंस गोदोनि बायदि इगारनेस गोदोनि बायदि सुइटनेस गोदोनि बायदि एखेबारे गोसो मोदोम जिउजों रंजानायजों बे मावनायखौ जों नुनो मोना लासैनो खमायलांनायखौ जों नुनो मोनो नंगौ हिन्जावा दासिमबो गस्ला लंपेन्ट सुना होदों खिन्थु जास्ट सुदों आरो नंगौ हिन्जावा दासिमबो संनानै होदों खिन्थु बै फार्स्ट हाबा जादानाय समाव बिबारि एम ना मा होनो जेनेबा फार्स्ट हाबा जादानाय समनि आरो बे स्ट'रि हानि बेबि लाभ गिफ्ट होदों थेंक इउ बेखौ जों नुनो मोना आरो बे नेचारखौ जों 10-15 बोसोरनि उनाव किसु बोसोरनि उनाव जों खमायलांनाय रहायलांनायखौ नुनो मोनो मिथिया आं बेखौ मानो जायो नाथाय खायसेनि जिबनाव बे नङा नाथाय जों बेखौ साभाबिक बादि जों दिनैनि संसाराव जों नुनो मोनदों आरो बेखौ जों उदाहरन हिसाबसो लाबोदो दै इसोराबो दिनै बेखौ हास्थायदों मा हास्थायदों नों आंखौ जेरै गोदो अनोमोन दा बिदि अनलिया आंनि हिन्जावा आंखौ जेरैबायदि अनोमोन बिदि अनलिया होनना बुंबा बे हिन्जावा माबायदि मोनगोन आरो बेबायदि बे लाभा बे अनलायनाया जुदि खमायलाङोबा डिक्रिज माने सिङाव फैयोबा बारायलांनोसो नांगौ बे अनलायनाय मोजां मोनलायनाया स्मुथनेस हाम्बलनेसा पिसआ बारायलांनोसो नांगौ नाथाय किउरिसिटि दावराव दावसि बेखौसो जों बारा नुनो मोनदों आत्मिकता जिबननि बेलायाव जों बेखौ सोलायदो एबार दिनैबो बोसोनाव बेखौनो बुंदों थांदों फैदों गिर्जायाव मेथाइ खनदों गासैबो खनदों मावनांगौ बायदि मावदोंसो रुल बायदि मावदोंसो मोनसे धोरोमनि नेमखान्थि बायदिसो मावदोंसो नाथाय इसोरा बेयाव मा हास्थायदों बे बाथ्रानि गेजेरजों बेखौसो हास्थायदों दे सिदायै नों आंखौ जेरै गोदो खुलुमोमोन नों आंखौ जेरै गोदो सिबियोमोन नों आंखौ जेरैबायदि आराधना खालायोमोन जेरैबायदि फिलिंसजों जेरैबायदि अननायजों गोसो मोदोम जिउयै माहामै दिनै बे अननायखौ आं नोंनाव नुनो मोनलिया इफिसियासनि मानसिफोर दिनै
दिनैनि प्रेजेन्ट सिचुवेशननि बिसासिफोर अननाया खमायलांबाय बेनिखायनो आं फंसे खोथा बुंनो हास्थायो जों ओरै फरायलांबा मोननो हायो नों आंखौ गोदो जेरै अनोमोन बिदि नों अनलिया सासे गोसो थोलायलायफुबाय थानायाव अनलायलायफुबाय थानाय मोनसे न'खरा रोहो रोखोमलाय बिदि जुदि नांलाय खमलाय जायोब्ला बिदि परिस्थितियाव थाङोब्ला बेखौ जों मा होनगोन गोदो बिराद डेन्जार अनलायोमोन दा अनलाय बांलिया गोदो बिराद मोजां ख्रिस्टियानमोन दा गुसु जालांबाय जास्ट बेखौनो बुंदों गुसु जालांनाय आरो इसोरा मोजां मोना गुसु बा मोजां मोना इसोरा ओंखायनो गुदुंबा गुदुं गुसुबा गुसु जाथार होननाय जों बाइबेलाव जों दा सोलोंलांगोन ओंखायनो जों मोननो हाबाय जोंखौ दिनै इसोरा नागिरदों माबा मोनसे मावोबा इनिफाय येस लर्ड न'खर खुंनायावबो बिदि जानाय खासथि नाथाय जों मस्ट अफ द टाइम फेइलार आइ फेइलार आंनि जिबनावबो गोबां फेइल जानाय दं खिन्थु बेखौ माबोरै रिइस्टाब्लिस खालायफिनो इसोरनि सेराव दिनै आंनि साननाय हनायखौ आं दोनगासिनो दं ओंखायनो नोंथांमोननि सिगाङाव दिनै आं बे टपिकखौ रायनो फैदों जोंनि न'खर खुंनायनि बेलायावबो बिदि अबस्था आत्मिकता बेलायावबो बिदि अबस्था जाना दं दिनै नंगौ जों जुलि जाजानाय सम बिराद मोजांमोन नाथाय दिनै जोंनि गेजेराव अनलायनाया खमायलांदों नोंगौ जों ख्रिस्टियान जाजेननाय समाव 12-15 किल'मिटार 20 किल'मिटार थाबायना थाङोमोन दिनैथ' बादों स्कुटिजोंबो थांनो हाया गिर्जाया 10टायाव जायो जों थाङो 11टायाव मा मोनसे बे मा आत्मानि मोनसे मायो मा सिन बियो पेरालाइसिस नङा आत्मानि जिथु गांनाय खमायलांनाय नङा बे जोंनि गोसो गुदुङा नांलाय खमलायजों दिनै गिर्जाफोराव अनेक समस्याजों जों भुगिनाय बे जे मा सिचुवेसन फिसा खोथायावनो जों कमप्रमाइस गैया फिसा खोथायावनो जों खेमा होलायनो हाया मा सिचुवेसन बेयो इसोरा मा नों इसोरनि सिगाङाव मा देखायनो सानदों दिनै बेबायदि परिस्थितियाव जों जिउ खुंना दं आंनि आंगोफोर इसोरा जोंखौ फार्स्ट स्टेजाव इसोरखौ मोनजेननाय समाव होसोजानाय बुजानाय नासयजानाय माबायदि फिलिंस दंमोन बेखौ दिनैसिम इसोरा लुबैदों बे फार्स्ट स्टेजनि अननायखौ दिनैबो लुबैदों बियो बेनिखायनो फै आंनि आंगोफोर जोङो बे परिस्थितिखौ लाबोनो नाजानि जोंनि जिबनाव आरो बेनिखायनो बुंदों साननानै नाय नों बेसे स्लटखौ जोंखौ साननो होदों नों बेसेबां एनस्लट लांखो ख्रिस्ट'नि अननायनिफ्राय नों मिथियाखै खोमसियाव थांबाय थानायखौ खिन्थु नों एनस्लट लांगासिनो दं नों सानदों आं गिर्जायाव थांदों नेमसेक ओरैनो जानायनि आर'ज खालायदों उन्दुनायनि आर'ज खालायदों थेंक इउ नाथाय इसोरा जि नांगौ बेखौ मोनाखै दा हिन्जावाबो नोंनो साङै खावै होदों नाथाय बे फिलिंसखौ नुवाखै गोदोनि जिथु फार्स्ट लाभनि फिलिंस हाबा जादानायनि समाव फिलिंस बेखौ नुनो मोनलाखै स्वामि जाफै अनलायनायनि गेजेरजों वाट बेबायदिखौ नुनो मोनाखै बेनिखायनो बुंदों बायाव बे इपिसियास गिर्जानि मानसिफोरनि परिस्थिति बिदिमोन दिनै जोंनो लिरनानै दोननाय बोसोना बेखौनो थुलुंगा होदों आत्मायाव दिनै नोंबो बिदि नामा दिनैनि गिर्जानि परिस्थितिया बिदि नामा आरो बिदि जों मिथिखागौ बेनिखायनो जोंखौ बुंदों बे जोंनिसो दैयो बे फार्स्ट सेन्सुरिनि थाखाय नंलिया बे दिनै जोंनिसो बेयो बे बेसोना आंनिसो आरो नोंनिसो बेनिखायनो फै बेयावनो साननानै नाय नोङो बेसे एस्लटखो नोङो गावनि पापनिफ्राय गिदिंफिन आरो सिगां जेरै मावदोंमोन बेबायदि मावफिन नोङो गावनि पापनिफ्राय गोसो गिदिंफिनाब्ला आङो नोंनियाव फैनानै बे जायगानिफ्राय नोंनि गासाखौ लांगोन नाथाय नोंनि गासाखौ लांगोन होनना बुंदों जे ख्रिस्ट'नि अर फायार गोथार जिउनि जि अर मोलेले जोंना दं बेखौबो जुदि नों खोमोरथाना लायोबा बेखौबो जुदि इसोरा जुदि सैतान नों गारनायबा इसोरा नोंनिफ्राय गोजान जालांथारोब्ला नों मा बाव बेनिखायनो जोंखौ हास्थायदों गोसो सोलाय मावफिन सिखांफिन जि एसे दं बेखौनो बिखाफोर दाननानै रिनिउ खालायफिन दिनै आंनि परिस्थिति रिनिउ खालायनो इसोरनि रायजोआव खारनो दिनै आंबो नाजाबाय दं आरो नोंथांमोनखौ आं दिनै खावलायो बे बोसोननि दारै ओंखायनो फै जों सोलोंलांनि इसोरा जोंनो मा बुंदों बे मेसेजजों दिनैनि जुगाव ओंखायनो बे मेसेजआ जाबाय जोंनि इम्परटेन्ट मेसेज जाय मेसेजजों दिनैनि परिस्थितिखौ जोंनि हालोदखौ बुंदों मिथिबाय बे फार्स्ट सेन्सुरिनि ख्रिस्टानफोरा बिदिमोन एसिया माइनरनि मानसिफोरा होदोंमोन खुलुमदोंमोन सिबिदोंमोन होसोजादोंमोन बुजादोंमोन मुगैजादोंमोन टेस्टिमनि होदोंमोन अब्लाबो बे अन्तर सिंनिफ्राय नोंनि थाखाय बिथांमोननि अननाय मोजां मोननाय फोथायनायखौ डिमेरिटखौ बुंदों भार्स 4 ओंखायनो बुंदों सोरहाबा खोमा दंब्ला मण्डलिफोरखौ मा बुंदों बेखौ खोनासंना बुंदों
जोंहा खोमा दं जों बुथुवा नङा जों जुनार बायदि नङा जों मानि इसोरा मा बुंदों बे बोसोनाव बे बोसोनजों नोंनि जिबनाव आंनि जिबनाव मा बुंदों जोंहा खोमा दं नालाय जों मानि जोङो जुदि बे बुंदों जाया देरहायो बियो आंनि इसोरनि बागाननि रंजानाय गोथांनि बिफांनि फिथाइखौ जानो एखथियार होगोन जाया देरहायो बे रिभलिउसन बिजाबा मोनसे देरहानाय जिउ खुंनायनि मोनसे बिजाबबो होनना बुंदों नोंनि जिबनाव जुदि नों देरहायाब्ला भिक्टरि लाइफ खुङाबा उइनार लाइफ खुङाबा अभारकामार लाइफ खुङाबा नोङो मालाबाबो बे बागाननि फिथाइखौ जानो मोननाय नङा जेराव आदम हबाया जादों जायनि बे खारजाना दिनै सोरगोदुतफोरजों बेंनानै खेरुबिमफोरजों बेंनानै दोननाय बे बागाननि फिथाइ बे फिथाइखौ जों जानो मोनगोन पाराडाइसाव जों जुदि देरहाबोनाय जिउ खुंनो हायोबा अभारकामार लाइफ खुंनो हायोबा खोमा गोनां हिसाबै खोनासंनानै मानिग्रा जायोब्ला गोदोनि बायदि मावफिनोब्ला गोदोनि बायदि फार्स्ट लाभआव जुदि नों आगान सुरोब्ला खालि धोरोमनि नियम बायदि बेबायदि मावालाबासिनो जिउजों जाया मावो इसोरा बुंदों जिउजों जेरै दाननि बेलायाव जाया गोसो खुसियै रंजा बाजा होयो बेखौ इसोर नाजावो खुलुमनायनि बेलायाव बिदिनो सेम फार्स्ट करिन्थियानाव सेकेन्ड करिन्थियान फार्स्ट करिन्थियान दान होनायाव रंजा खुसि जाया दानो बेखौ नाजावो थद्रुब खुलुमनायनि बेलायावबो जाया रंजा खुसि आंनो गोसोखौसो नांगौ होनना बुंदों बे रंजा खुसि जाया खुलुमो इसोरा बिसोरनि खुलुमनायखौ नाजावो आमेन ओंखायनो फै जों बिसासिफोरनो दिनै बे फार्स्ट सेन्सुरिनि ख्रिस्टियाननिजों जि बुंदों बे दिनै परिस्थितिया जोंनाव सोलिलांगासिनो दं आरो बेनिखायनो जोङो दिनै बेखौ चेलेन्ज लानांगौ जोंनि जिबनाव आरो बे चेलेन्जआ बेनो जे जों साफ्रोमबो बेक्तिफ्रा दिनै गोदो जेरै खुलुमोमोन बिदि खुलुमफिननो हानाय बोलो जसखौ लाबोफिनो जेब्लायबो जों इसोरनि सेराव आर'ज खालायनांगौ गोदो जों बेसे खस्थ' खालायोमोन होसोजादों बुजादों गामिनिफोरजों नासयजादों होसो दैबारियाव बुजादों नासयजादों आसि आगन बुजादों अब्लाबो इसोरखौ जोङो खुलुमनो जों बावाखै नाथाय दिनै जोंनाव बे माबाया गैला बे समस्याया गैला जों गुसुनिफ्राय गुसु दिनै इसोरखौ खुलुमनो जों फ्रि जागामबाबो जोंनि गोसोआनो थिना बडि इज उइक बोसोनाव बहाबा बिदिनो दं मोदोम मा होनदों आत्माया दुरबल आत्माया गोसो जायो बडिया दुरबल होनना बुंदों जोंनि मोदोमा बहुद दुरबल आत्मायाव जोङो दुरबल मोदोमाव जों बोलोगोरा जाना दं मानसि हिसाबै सारारि हिसाबै नाथाय आत्मायाव जों दुरबल जाना दं ओंखायनो आंनि आंगोफोर बे आत्माखौ जों लुखांलांनि फै खौसेयै बे बोसोना जोंनि जि मण्डलियाव खामानि होथों जोंनि बेक्तिगत लाइफआव खामानि होथों जाहाथे जोङो अराय सम फार्स्ट लाभ स्टेजाव थाबाय थानो हायो अनलायनाय मोजां मोनलायनाय फोथायनायाव जेब्लायबो जसजों टाइम टु टाइम इसोरखौ बाख्नायनो मेडिटेट खालायनो अराय सम नांथाबबाय थानो हानाय इसोरा जोंनो बोलो होयो जों इसोरनि सेराव आर'ज खालायनांगौ आरो आर'जआव नांथाबनांगौ जेब्लायबो दैदेनथों इसोरा बोलो होथों आं गुसुं आर'ज खालायनाय जाय बिथांमोना दिनै बे मेसेजखौ खोनासंबाय थेंक इउ जिसास आफा हामबायदों बे बोसोना आंनि जिबनाव मोनसे सोलायनाय लाबोगोन बे फोरबोफा कानेक्सन जाफिनगोन फार्स्ट लाभ परिस्थितियाफोरबो नोंजों आंजों फोरबोफा आरो जाय बिथांमोना खोनासंबाय बिथांमोननि सायावबो जोबनो गैयै आसिरबादा अराय सम थादो बिथांमोनाबो जाहाथे आरोबाव नोंदों फार्स्ट स्टेजनि फार्स्ट लाभखौ लाबोफिननो हानाय गिबि मोजां मोनलायनाय परिस्थितिखौ लाबोफिननो हानाय बोलो होदो आत्मायाव आफा जिउ हामबायसै जोंनि आरजखौ बे सुन्दर ख्रिस्ट जिसुनि बिदों आमेन प्राइज गॉड